दिनैबो खेबसे मोसानो थांबावनोसैलाय लोगोफोर बैसागुनि दिनैहाय लास्ट खेब आरोना दिनैहाय जोबसिगोन जों गामिना मोसानाया दिनैहाय बारा बुरजा गैला दिनै मोसानानै फोजोबजोबनो हासिगोन माने ओमफ्राय नायलांबाय थादोलाय लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअखौ दिनैबो एसे भिडिअ बानायबावनोसै मोसानायखौ बैसागुनि लास्ट खेबनि नै जोंहा मामियाबो ड्रेस गानखानानै फैखाबायना मामि मोसानो फैबाय दख'ना गाननानै ना मामि थांबाय थानोसै ना मामि जोङो बेस्रानाव लास्टनि खेबसे मोसाबावसै नै न' बिगुमाया मोसाबावबाय थौदो जाबाय मोसाबावनोसैलाय ना न' गंसेयाव हाबफैबावलायबाय मोसानोसैलाय होथारनोसैलाय मोसानाया जोङो
जोबसिगोन आरो दिनै दिनै जोबसिगोन आयै मोसाबावथारगौमोन आयं सराबै मोसाबावगौमोन जोङो बेनिफ्राय जोबसिगोन लोगोफोर आरो नायबावदो दै लोगोफोर न'सेयाव मोसाबावदो न'सेयाव नायबावदो नायदो मोसाग्राफ्रा एकदम गोलोमहाय बियामाइफोरा ओरैबायसा मोजां मोजां देलायदों आंबो बियामजों होलायनाय मोसाबाय आरो गोलोमफुजोबलायनाय ना आबै बुरैबाबो आंबो एखेबारे जेनथाराखै 16 बोसोरनिबा 16 बोसोरनि जादोंना मानसिफ्रा फैगासिनो लाइन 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 ओइनिफ्रायनो बर' सिख्लालाय देलाय मालाय बर'नि गाननायजों बर'नि जोमनाय मोसागोन जोंनायो हायला हुइला मोसागोन जोंनायो नायनि बाला बर'नि गाननायजों बर'नि जोमनाय मोसागोन जोंनायो हायला हुइला Ana ba hai rồi nó có bị sửa có mình phải được.
Bangkani nuwa urai baka Bangkani nuwa urai bai Bangkani nuwa urai bai Koi double panjang Abang Senang ya pernah rengat. Jaga tekad. Kuliahku kabai tayo, kabai tayo. Video ni dong na, video ko bayaw, jadi bayaw ko kan dong bro, bay video ni dong na, video ko, nanti bayar ko na, Tak tambah bosun. tak kama kita tu na, Yo. dong bayar, kau nak kau nak mana sunnah bayar, मोसाना फैनानै न' मोनफैबाय लोगोफोर दाना जोबबाय दिनैहाय मोसानाया मोसाबावगौसो नंलायलायथारबाय एकदम बिराद इन्टारेस्टिं मोनथारदोंमोन लोगोफोरजों ओंखारनानै इन्टारेस्ट एकदमबारे जि मोजां मोसानो मोजांथार मोनदोंमोन बेनिफ्राय मोसाबावगौ आसा थाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय